सोंबासो बुंनाय जोङो एप्रिलाव जागायनानै जों मोनसे सावथुन बानायदोंमोन बे सावथुनखौ लेयार फिल्म प्रडाक्शननि आन्दाराव बानायनाय जादोंमोन खोब गोबाव माने नांथाब नाजानानै जोङो सावथुननि खामानिखौ फोजोबनानै नैबे दिनैनि मोनाबिलिनि समाव जोङो टिजारखौ होबाय आसा खालामो बयबो नायगोन आरो अनसायगोन बेहाय मा मा स्ट'रियाथ' दा सोलिफु गोथां सोलिफु जोंनि समाजनि गेजेराव जि मोनसे गोथां जाथाय बेखौनो लानानै खालामनाय जादों जोंनि हारिनि गेजेराव दावगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा गोबां मिथिस'यै माने मिस्टेक खालामो आरो बे मिस्टेक खालामनायनि उनाव बिथांमोना रायजोफोरनिफ्राय जा मोनसे साजा मोननांगौ जा मोनसे पानिशमेन्ट मोननांगौ बे पानिशमेन्टआबो जोंनिया सम सम गोरोन्थि जायो पानिशमेन्टआ ओरैबायदि जानांगौ जेन बे पानिशमेन्टआ सोरनिबा लाइफखौ डेस्ट्रय नङा सोरबा जुदि गाज्रि लामायाव थांदोंब्ला बे पानिशमेन्टखौ मोनखांनायनि उनाव बै मानसिया फिन माने मोजां लामायाव फैफिननो हानाय बिदि जानांगौ आरो बे टिमखौ जोङो बेस खालामनानै नैबे सावथुनखौ खालामदों आरो मेन रलाव दङ जोंहा लिंसार हेलिना ओमफ्राय बिग्राय दङ लिना नेरसोन ओमफ्राय गोबां गोजाम आर्टिस्ट दंबावो आरो बे सिनेमाखौ बेसेबां खरस खालामनानै दिहुननाय जादों खरसायाथ' थिग मोनसे आंनि सायाव आं मोजाङै नलेजाव गैया थेवब्लाबो आं जि नुदों आरो जिहेतु माने हाइलि डेभेलप इकुइपमेन्ट्स बाहायनाय जादों माने बेसेन गोसा केमेरा बाहायदों माने जिखिनि जोंनो मोनसे मोजां सावथुन जानो थाखाय जिखिनि रिकुवारमेन्ट्स दङ बेफोर गासैखौबो लाबोदों बिथिंजाय माने साफ्रोम महरगिरिफोरा माने एक्सपिरियेन्स हल्डार गोजा बेफोरखौ नोजोर बोनानै नायोब्ला बेयो मोनसे मोजां सावथुनाव जिखिनि खरसा जानांगौ बेखिनिया थांदों आरो एसे मोजाङैनो थांदों होननानै आं सानो आरो जायाखै जिहेतु स्ट'रिया जोंनिया नैबे लकेलनिनो नालाय जोङो मोनसे सावथुन बानायोब्ला जेब्लाबो जोङो सावथुनजों लोगोसे सल'जों लोगोसे जोङो जेब्लाबो जायगाखौबो जोङो गोरोबफाहोनो गोनां जायो बेखायनो जोङो जिहेतु स्ट'रियानो जोंनिया लकेलनि नालाय जोङो मोनफ्रोम शुटखौ जोङो लकेलावनो लानाय जादों आरो डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटाराथ' आंनो पंकज लाहारि आंनो गावनो खालामदों जिहेतु आं आसा थिदों बे खेबावबो रायजोफोरा अनसायगोन आङो सावथुनखौ खालामनाय समावनो गावनो माब्लाबा माने गोसोआव नांहाबनानै गावनो एसे माब्लाबा मोदै गफ्लांनो गोनां जालायदों बे हिसाबै आं सानो सावथुना गुबुनफोरनि गोसोखौबो बोनो हागोन आरो बे समाव रायजो राजाखौ मा बुङो आं बेखौनो बुंनो सानो जिहेतु जोंनि सावथुन मुलुगा खोब नोरजिया अबस्थायाव दं नालाय बे मोनसे डिपार्टमेन्टखौ जों आवगायहोनोब्ला जोङो डाइरेक्टर प्रडिउसार महरगिरिफोरल' नङा बेहाय बयबो रायजो राजाफोरनिनो आखाइ नांगोन बेखायनो आं सानो गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं बुंनो सानो जेन लैहोर लैहोर फैनानै सावथुन मुलुग जौगानायाव जेन हेफाजाब होयो दिनैसिम मोनबेसे जागोन नोंथांनि बे सावथुन लिरनाय दाथ' गोसोखांनोसो नांगोन आं जासाबबाय आंनिया बुरजायैनो गोबाङानो जासाबबाय ओरैनो मोननैसो बुंनो हागोन ओरैनो हिट लिस्टआव थानायफोरा आंनि हिट लिस्टआव थानायफोरा ओरैनो बिरा मोनसे समाव बेस्ट फिल्म मोन्दोंमोन गान्जा फाग्ला बिसम्बि नै लास्ट इयार दाखा जोमै लास्ट इयाराव माबादोंमोन जांख्रिथायनि थैसाम आरो बेनि सिगां दाखा जोमै दंमोन दा नैबे दाहाल आरो गोबां उन्दै बाजेटनिबो दंबावो आरो सर्टै नोंथांनि बे लिरनाया जाखांबाय बे माबायदि जाखांनाय बिनि स्ट'रिखौ ससे बुंनो हागोन सावथुननि स्ट'रिखौ नङा नोंथाङा बे आदसा बोरै फैनाय आंथ' ओरैनो उन्दैनिफ्रायनो गोसो दंखायोमोन नैबे मोनसे फिल्डआव आरो बे सावथुनाव बे मोनसे फिल्डआव आं उन्दैनिफ्रायनो बेसेबा गोसो दंखायोमोन जोङो उन्दै समावनो बहाबाफोर जोङो भिडिअ देखायनो फैयोब्ला बेहाय जोङो बिमा बिफानाव फैसा खावनानैबाबो टिकेट दाननानै नायोमोन आरो माने उन्दैनिफ्रायनो गोसो दंमोन नालाय नाथाय आं सानदोंमोन जे बे मोनसे फिल्डआव गावखौ सिनायथि होनाया एसेबां गोरलैबो नङा बेखायनो आं गेजेर समाव जेब्ला आं कलेज फरायबाय दंमोन अब्ला गेजेर समाव आं बे सिमांखौ आं दोन्थ'दोंमोन नाथाय जेब्ला आं डिग्रिखौ कमप्लिट खालामो अब्ला आङो 108आव एपइन्ट जादोंमोन आरो EMT महरै इमारजेन्सि मेडिकेल टेकनिशियान बेनि उनाव आंखौ 2013आव हायद्राबाद सिकान्दाराबादाव आंखौ माने हायार मेडिकेल ट्रेनिंनि कारणे फथायहरदोंमोन बेहाय आं थांनानै जेब्ला आङो राम'जिनि फिल्म सिटिखौ नुहैबाय फिन आंनि गोसोनि लुबैनाय जा मोनसे सिमां बे फिन उजिफिननायसै बेनिफ्राय सम आङो बै ट्रेनिंनि समावनो सम लानानै आङो राम'जिनि फिल्म सिटियाव हाबहैयोमोन बेहाय हाबैनो आं गोबां आइडिया माने कालेक्ट खालामना लादोंमोन आरो बेनिफ्राय आङो फैनानै ट्रेनिंनिफ्राय फैनानै जोखोम मुंनि सावथुनखौ गिबि खेबनि थाखाय जागायजेनो आरो बिदिहाय जागायलांदों आरो आंनि खामानिया नोंथांनि बे दाहालखौ जोंथ' सानदों गिबियावनोथ' जोङो आवगाय जेरैहाय देखायबोदोंमोन फिल्डआव पेन्डेल सोंनानै रायजोफोरा थियेटारफोरखौ जेरैहाय लाङो बिदि लाङो बिदिनो सानदों जोङो बेनि उनाव जोङो मेन मार्केटखौ हमनायनि उनाव बेखौ जोङो हलावबो होगोन
हलाव होखांनायनि उनाव आरोबाव फिन बेखौ जोङो OTT प्लेटफर्मावबो होनाय जागोन आरो बे सिनेमाखौ मोननो थाखाय रायजोफोरनो मा सुबिदा जागोन बेखौ मोननो थाखाय जोङो अलरेडि नै दा टिजाराव जोङो बुकिं नाम्बार होखानानै दोनदों बेहाय सोरबाफोर जुदि लांनो गोसो गुदुंब्ला बै नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हायो आरो बेनो